राबां दख'रा एबसुआ ओइचएसएलसि आरो ओइचएस आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिमला पुलिस थाना सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय दिहिरा हायना बाजाराव 2024 इं मायथाइयाव ओइचएसएलसि आरो ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'नो गोनांदि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ नायबिजिरना बिसोरनि गेजेराव टप 10 सायख'नानै मोननै थाखो फारियै मेट्रिक आरो जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'जाथावदि बे हाबाफारिया फुंबिलि समनि गुबुन गुबुन हाबाफारिजों जागायना अदेबानि मान बावनाय आरो बरायनायनि अनगायैबो मोसानाय मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा समाज सिबियारि आसामनि फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारी आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननायजों लोगोसे जेवारि फोजोंगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि हारिमु नेहाथारि सुदिन बड'सा बिथाङा। बिथांमोनजों लोगोसेनो बे हाबाफारियावनो राबां ओनसोलनि गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो फरायसा, रायजो राजानि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो। राबां दख'रा एबसुआ ओइचएसएलसि आरो ओइचएस आनजादाव सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिमला पुलिस थाना सिङाव थानाय राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय दिहिरा हायना बाजाराव 2024 इं मायथाइयाव ओइचएसएलसि आरो ओइचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'नो गोनांदि राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरनि दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ नायबिजिरना बिसोरनि गेजेराव टप 10 सायख'नानै मोननै थाखो फारियै मेट्रिक आरो जौसिन गेजेर फरायसालिनि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। मख'जाथावदि बे हाबाफारिया फुंबिलि समनि गुबुन गुबुन हाबाफारिजों जागायना अदेबानि मान बावनाय आरो बरायनायनि अनगायैबो मोसानाय मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जायो। बबेखानि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी। मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा समाज सिबियारि आसामनि फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारी आरो बड'फानि मुसुखायाव बिबार बावजेननायजों लोगोसे जेवारि फोजोंगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि हारिमु नेहाथारि सुदिन बड'सा बिथाङा। बिथांमोनजों लोगोसेनो बे हाबाफारियावनो राबां ओनसोलनि गुबुन गुबुन आयदानि फोरोंगिरि, समाज सिबियारि आरो फरायसा, रायजो राजानि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेरगोनाङै जानानै थाङो।